खुलुमबाय आंगोफोर, दिनै नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआव जेनेरेल नलेजनि मोननैसो कुइसन मोनगोन। बे कुइसननि एन्सारफोरा नोंथांमोननि थाखाय बबेबा समाव जोबोर खामानियाव फैनो हानाय। थुदो बिदिब्ला गोबाव खालामालासे भिडिअसिम आगान सुरलांदोनि। सोंथि 1. मानसिनि थाइसे मेगननि लिरथाया बेसेबां गिलिर? अपसन ए 6 ग्राम, अपसन बी 8 ग्राम, अपसन सी 10 ग्राम, अपसन डी 15 ग्राम। बेनि फिनानो जाबाय अपसन बी 8 ग्राम। मानसिनि थाइसे मेगननि लिरथाया 8 ग्राम। सोंथि 2. भिभ'आ बबे हादरनि कम्पानि? ए जापान, बी आमेरिका, सी चीन, डी भारत। बेनि थार फिनानो जाबाय सी, भिभ'आ चीन हादरनि कम्पानि। सोंथि 3. जय हिन्द नारा एबा स्ल'गाना सोरनि? ए सुभाष चन्द्र बस, बी महात्मा गान्धी, सी मंगल पान्डे, डी जवाहरलाल नेहरू। बेनि थार फिना ए सुभाष चन्द्र बस। जय हिन्द नारा एबा स्ल'गाना सुभाष चन्द्र बसनि। सोंथि 4. बबे हादराव बांसिन पुलिस दं? ए रुस, बी भारत, सी आमेरिका, डी चीन। बेनि थार फिना आमेरिका। आमेरिकायाव बांसिन पुलिस दं। सोंथि 5. लामायाव जेब्रा क्रसिंखौ मानो होयो? ए थाबायना थांनायफोरनि थाखाय, बी खालि गारि थांनो थाखाय, सी साखा मोननै गारि खारनो थाखाय, डी गोजौनि मोनसेबो नङा। बेनि थार फिना ए लामायाव जेब्रा क्रसिंखौ थाबायना थांनायफोरनि थाखाय होनाय जायो। सोंथि 6. बबे हादराव बयनिख्रुइ बांसिन पियाज मोनो? ए चीन हादराव, बी पाकिस्तान हादराव, सी भारत हादराव आरो डी भुटान हादराव। बेनि थार फिनानो जाबाय सी भारत हादराव। भारत हादराव बयनिख्रुइ बांसिन पियाज मोननाय जायो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बेफोरबादि भिडिअ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।